खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि उदालगुरियाव 3 कौटि रांनि 300 किल'ग्रामनिबो बांसिन गान्जा बोखांनो हादों। आसामनि तिनिसुकियायाव फरायसालिनिफ्राय फैफिनबाय थानाय समाव हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामदों। गुवाहाटीयाव नंखाय रां आरो सनाजों लोगोसे 3 सुबुंखौ हमदों। छत्तीसगढ़आव रेल जाब्रबथायाव खमैबो 5 सुबुंनि जिउ खहा। फरायसाफोरनि थाखाय गोनांथार आपडेट। जेब्लासिम आं गिबि मन्थ्रि अब्लासिम आयेन बेरेखायै हाबफैनाय मिया सुबुंफोरा गोजोन मोननो हाया। हिमन्त बिश्व शर्मा। नगावआव निजुत मयना बिथांखिनि सिङाव फरायसाफोरखौ लुथिनायनि दायाव सिनियर एसिस्टेन्टखौ सासपेन्ड खालामनाय जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामनि उदालगुरियाव 3 कौटि रांनि 300 किल'ग्रामनिबो बांसिन गान्जा बोखांनो हादों। मोनसे मख'जाथाव ड्राग्स होबथानाय अपारेशनाव आसाम पुलिसआ उदालगुरि जिल्लायाव 3 कौटि रांसो बेसेननि 309.78 किल'ग्राम गान्जा जब्द खालामदों। बे अपारेशनखौ माजबाद पुलिस थानानि मोनसे हानजाया खालामदोंमोन। बे जाथायजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ हमनानै लानाय जादों। पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे जर'खा अपारेशननि समाव संगालि खौरांनि उनाव बे शिपमेन्टखौ जब्द खालामनाय जादों। मोनसे सोलिबाय थानाय नायबिजिरनाया ओनसोलनि गाहाय फेग्रा मुवा फालांगि नेटवर्कजों दायनिगिरिफोरनि गुदि थावनि आरो जाथावना सोमोन्दोखौ सिनायथिनो थांखि लादों। नैथि खौराङाव दङ। आसामनि तिनिसुकियायाव फरायसालिनिफ्राय फैफिनबाय थानाय समाव हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामदों। समबारनि सानजौफु समाव थाखो 7 नि सासे फरायसुलिखौ हानजायारि जिनाहारि खालामनायनि उनाव तिनिसुकिया जिल्लायाव दुखु आरो रागा जोंखांदों। बे जाथाया बरदुबी पुलिस थानानि ओनसोलाव जायो जेब्ला फरायसाया फरायसालिनिफ्राय न'फारसे थांगासिनो दंमोन। पुलिसआ मिथिहोयो दि हिन्जावसाखौ 3 सिनाय मोनै सुबुंफोरा गाग्लोबदों आरो मोनाबिलि 5 रिंगासोआव जायगानि साहा बागाननि साखाथियाव बिखौ खावसे बेहस खालामनानै गालांदों। जोखोम जानाय उन्दै गथ'खौ नागिरना सासे इ-रिक्सा सालायगिरिया खौरां हरनानै बिनि गोसो बायनाय नखरनि सुबुंफोरा थाबैनो फाहामथाय लानो थाखाय तिनिसुकिया मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि TMCHआव लानानै थाङो। बिबानगिरिफोरा केस होदों आरो 3 दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय गोख्रों संदाननायखौ जागायदों। सासे मावख'गिरिया बुंदों दि नायबिजिरनायखौ सोलिबाय थानो थाखाय मेडिकेल रिपर्टखौ नेगासिनो दं। बे बर्बर गाग्लोबनायनि जाहोनाव गासै जिल्लायाव रायजो राजाफोरा रागा जोंखांदों। जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो आरो भुगिनांनाय सुबुंखौ न्याय होनांगौ होनना दाबि खालामदों। थामथि खौराङाव दङ। गुवाहाटीयाव नंखाय रां आरो सनाजों लोगोसे 3 सुबुंखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ 3 नबेम्बर समबारखालि नंखाय रां आरो नंखाय सनानि मुवा बेसाद थानायनि दायाव 3 सुबुंखौ खायो। सादिलापुरनि जायगानि सुबुंफोरा गिबियावनो 3 सुबुंखौ आर्मी ट्रान्जिट केम्पनि साखाथियाव हमो आरो मोनाबिलि 5 रिंगासोआव पुलिसनो गथायना होयो। पुलिसआ गासै 2,16,500 रां बेसेननि गं 433 नंखाय 500 रांनि नटफोरखौ जब्द खालामदों। बिथांमोनहा 1.519 किल'ग्राम लिरथायनि गंसे नंखाय नाव महरनि सनानि मुवाबो लादों। हमजानाय सुबुंफोरा जाबाय 19 बोसोर बैसोनि आजिम आली, 22 बोसोर बैसोनि कर्शी बिन'द आरो 36 बोसोर बैसोनि नरेश सिट्टी। बिसोरो आसाम आरो छत्तीसगढ़नि गुबुन बाहागोनिफ्राय। नंखाय रां आरो सना बबेनिफ्राय फैखो बेखौ मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों।
ब्रैथि खौराङाव दङ छत्तीसगढ़आव रेल जाब्रबथायाव खमैबो 7 सुबुंनि जिउ खहा। मंगलबारखालि बेलासियाव छत्तीसगढ़नि बिलासपुर स्टेशननि साखाथियाव गंसे पेसेन्जार रेलगारिया मालगारिजों सौग्रावनानै खमैबो 7 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। बेलासिनि 4 रिंगासो समाव बिलासपुरथिं थांनाय मेमु पेसेन्जार ट्रेनआ उनथिंनिफ्राय थांबाय थानाय गंसे मालगारिखौ सौग्रावनानै जाब्रबथाय जायो। रेलवे मावफारिया आरो जायगानि पुलिसजों लोगोसे इमारजेन्सि आरो रैखाथि हान्जाफोरा थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो। बिथांमोनहा मोनसे दाबनि सिङाव थाबथाना थानाय 4 दावबायारिफोरखौ उदां खालामनो खामानि मावदोंमोन। बे मुखुब लामायाव रेल सिबिथायफोरा दान्दिसेनि थाखाय बन्द जानानै दं। जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय रेलवे बिबानगिरिफोरा गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। 5थि खौराङाव दङ फरायसाफोरनि थाखाय गोनांथार आपडेट। 2025 मायथाइनि नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप (NMMS) आनजादखौ सोरखारि आरो ओनसोलारि फरायसालिफोरनि गोनांथि गोनां थाखो 8 नि फरायसाफोरखौ सोलोंथाइ लानो थुलुंगा होनो थाखाय थियारि खालामनाय जादों। दा बे आनजादआ 2025 मायथाइनि 13 नबेम्बराव जागोन। फरायसाफोरा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन vidyarthi.co.in आव। आरज गाबहरनायनि जोबथा खालारा 20 नबेम्बर 2025 आरो एडमिट कार्डखौ 1 दिसेम्बरनिफ्राय फोसावनाय जागोन। सायख'जानाय फरायसाफोरनो थाखो 9 निफ्राय थाखो 12 सिम बोसोरफ्रोमबो 12,000 रांनि स्कलारशिप होनाय जागोन। रोंगौथि मोननो थाखाय फरायसाफोरा सोरखारि एबा ओनसोलारि फरायसालिफोराव थांनो नांगोन। बोसोरारि आयआ 3,25 लाख रां एबा बेनि खमसिन बिमा-बिफा थानो नांगोन आरो गावनि इउडाइस क'डखौ बाहायनानै नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव रेजिस्टार खालामनो नांगोन। बांसिन मिथिनोब्ला फरायसाफोरा vidyarthi.co.in आव नायनो हागोन एबा हेल्पलाइन 0361 355 8170 नम्बराव सौहैनो हागोन एबा 9435776767 नम्बराव वाट्सएपनि गेजेरजों मेसेज हरनो हागोन। 6थि खौराङाव दङ जेब्लासिम आं गिबि मन्थ्रि अब्लासिम आयेन बेरेखायै हाबफैनाय मिया सुबुंफोरा गोजोन मोननो हाया। हिमन्त बिश्व शर्मा। समबारखालि आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि गासै हादोरसायाव आयेन बेरेखायै दखल खालामनायखौ नोजोर होनानै होखारनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन। जामुगुरि हाटआव जानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै शर्मा बिथाङा बुङो दि आयेन बेरेखा मियाफोरा जेब्लासिम गिबि मन्थ्रि थागोन अब्लासिम गोजोन मोननाय नङा। गिबि मन्थ्रिया बुङो दि बिश्वनाथ जिल्लानि बेहालीजों लोगोसे गोबां ओनसोलफोराव नटिस दैथायहरखाबाय आरो होखारनाय खामानिया सोलिबाय थागोन। बियो बुंबावदों नोंथाङा गोसोखां खाम्फायाव आरज गाबब्लाबो गोजोन मोननाय नङा। जेब्लासिम आं गिबि मन्थ्रि थागोन अब्लासिम आयेन बेरेखा मियाफोरा नारसिननायाव थागोन। शर्मा बिथाङा बेखौबो मुंख'दों दि हादोरसा सरकारा फैगौ गोजां बोथोरनि एसेम्ब्लिनि जथुम्मायाव गोबां हाबा लानायखौ आयेन बेरेखा खालामनो थाखाय मोनसे बिल लाबोनो सानदों जेराव 7 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। नाथाय बेरेखा दोलोफोरा सोरखारखौ सोंखारिनानै बुङो दि होखारनाय हाबाफारिफोरा गुबैयै बेंगलि राव रायज्लायग्रा मुस्लिम हारिखौ नोजोर होयो, जायखौ गोबां समावनो मिया बुंनाय जायो। 7थि खौराङाव दङ नगावआव निजुत मयना बिथांखिनि सिङाव फरायसाफोरखौ लुथिनायनि दायाव सिनियर एसिस्टेन्टखौ सासपेन्ड खालामनाय जादों। नगाव जिल्लायाव सासे गागि हेफाजाबगिरि पवन कुमार बराखौ निजुत मयना स्किमनि सिङाव फरायसाफोरनिफ्राय रां बुथुमनायनि दायाव सासपेन्ड खालामनाय जादों। जिल्ला कमिशनार देबाशिष शर्माया नगाव टाउननि दाउसन माल्टिपार्पज फरायसालिखौ हरखाबै नायदिंनाय समाव मिथिनो मोनो दि फरायसाफोरनिफ्राय सिनायथि कार्ड, रेजिस्ट्रेशन आरो गुबुन फोरमान बिलाइफोरनि थाखाय रां लानाय जादों, जायखौ स्किमनि नेमफोरा गनायथि होआ। फरायसाफोरा बुङो दि जायफोरा रां होनो राजि जायाखै बिसोरखौ बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फा होनाय जायाखै। फरायसालिनि गोरायुं तपन बैद्यखौबो बे बेले-बेजेनि सायाव खेंफोरथि होनो खावलायदों। जिल्ला खुंथायआ नेमखान्थि बादियै नायबिजिरनायखौ जागायदों आरो हुमखि होदों दि फरायसालि अनसाय हाबाफारिनि सिङाव जायखिजाया सोबख'नायनि थाखाय गोख्रों राहा लानाय जागोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।